UPPL सरकारा लाइबिलिटि गालांनो नाङा आरो दानिफ्रायनो अफिसारफ्रा खामानि मावनो नाङा, थिकादार साप्लायारफ्रा खामानि मावनो नाङा होननानै बिथाङा मोनसे धमखि होनाय बायदि बाथ्रा मैया बुंदों। जोबोद मिनिथावना, जोबोद दुखु नांथावना आरो जोबोद लाजिनांथाव बाथ्रा जादों होननानै आं सानो। जोङो जेब्लानाखि 2020 मायथाइनि डिसेम्बर दानाव सरकार सालायनो जागायदोंमोन UPPL आरो BJPया, अब्ला जोङो 2900 कौटि रांनि लाइबिलिटि बिथांनिफ्राय जोङो रुजुननो गोनां जादोंमोन। 17 बोसोरनि सरकाराव बिथाङा 2900 कौटि रां बिथाङा लाइबिलिटि गालांदोंमोन। थिकादारफोरखौ, साप्लायारफोरखौहाय बिथाङा थगाय थगाय पार्सेन्टेज जालांनानै आरो गोबां बिबांनि रां बिथांमोननिफ्राय लानानै बिथाङा राजखान्थि खालामनानै बिथांमोननो बिल होलांनो हायाखै। 2900 कौटि, 2900 कौटिनि गेजेराव जोङो तदन्त खालामनानै मोनबाय जे 1500 कौटियानो नंखाय बिल, बियो 2 नाम्बारि बिल। 2 नाम्बारि बिल होहोनानैबो बिथाङा गोबां बिबांनि रां थिकादार आरो साप्लायफोरनिफ्राय जालांदों होननानै जोंनाव फोरमान दङ। दा बिथाङा जे बुंदों जोंखौ लाइबिलिटि गालांनो नाङा आरो अफिसार आरो थिकादारफोरखौ जे बिथाङा धमखि होदों दानिफ्रायनो खामानि मावनाङा होननानै, बियो जोबोद मिनिथाव आरो लाजिनांथाव जादों। मानो होनोबा नोंथांमोना नुबाय जोङो थांनाय 4 बोसोर जोंनि सरकारनि दिनाव थाइसेबो लाइबिलिटि जोंनाव गैया, बरंस' बिथांनि दिनाव थानाय लाइबिलिटिफोरखौ जोङो बोसोरे बोसोरे 200 कौटि 300 कौटि सुख'यै सुख'यै दा फ्राय गैलायानो, एसेल'सै। बिथांनि दिननि 2900 कौटि लाइबिलिटिखौ जोङो सुख'जोबनो गोनां जाबाय। जे जिनिसा रायजो राजानि रांमोन, जे जिनिसा पाब्लिक मानिमोन, जे रांजोंहाय लामा दालां जाम्फै बेफोर बानायनांगौमोन, स्कुल कलेज बानायनांगौमोन, फसंथान अनुस्थान प्रतिष्ठान बानायनो गोनां दङमोन, बेखौ बानायनायनि अनगायै जोङो बिथांनि दोनलांनाय बाखि, बिथांनि दोनलांनाय लाइबिलिटि बेखौसो जोङो सुख'बाय थानो गोनां जादों। आरो जोंनि दिनाव जेखिनि खामानि जादों नोंथांमोना सोंनो हागोन, खुनु थिकादार, खुनु साप्लायार, खुनु बेक्तियानो थाइसे रांनि लाइबिलिटि मोननांगौ होननानै बुंनो हाया। जोंनि दिनाव बोसोरब्रै जालांबाय, जेसेबां रां बाजेट फैयो जोंनाव बेसे बाजेट खिनिनिल' जोङो एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल होखायो। बोसोराव जुदि 800 कौटि फैयोबा 800 कौटिनि एप्रुभेल, 750 कौटि फैयोबा 750 कौटिनि एप्रुभेल, जोंना बेखिनिखौल' जोङो एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल होदों आरो लगे लगे बिल जोङो होदों। नाय गोबां थिकादारफोरखौहाय अफिसारफ्रा लेंहर लेंहर बिल होदों, फन खालाम खालाम लेंहर लेंहर बिथांमोना जेसेबां मोननांगौ बे बिलफोरखौहाय जोङो होदों। गथिखे लाइबिलिटि थानायनि खुनु बाथ्रायानो गैया। जोबोद माने लाजिनांथाव आरो मिनिथाव आरो बुंनो थांबा दुखुनांथाव जादों। बिथाङा जे दिनैनिफ्रायनो अफिसारफोरखौ आरो थिकादारफोरखौ खामानि मावनायखौ बन्द' खालामनो थिनदों। दिनै अफिसारफ्रा जाबाय पाब्लिक सार्भेन्ट, बिथांमोना सानफ्रोमबो 9 बाजिनिफ्राय 5 रिंगासिम खामानि मावनो गोनां जायो। बेयो जाहैबाय बिथांमोननि डिउटि। बिथांमोना बे खामानिखौ मावनायनिनो दान मोनफ्रोमबो दानारि बिथांमोना मोनो। बे दानारिखौ जोंनि पाब्लिकनि टेक्सनि रांजों होनाय जायो। जों जे खाजिना होयो बे खाजिनानि गेजेरजोंसो बिथांमोननि दानारिखौ होनाय जायो। दिनै जुदि खामानि मावाबा, सरकारखौ जुदि हेफाजाब होआब्ला जोंनि रायजो राजानि खामानियासो थालांगोन। बेयावथ' रावबो पलिटिसियाननि, रावबो EM नि, रावबो चिफनि खामानि थालाङा। बेफोर खामानिफ्रा गासिबो रायजो राजानिसो खामानि। रायजो राजाफोरनि खामानि थालाङोबा बिनि दायनिगिरिया सोर जागोन? गथिखे बिथाङा दिनै सुबुंदारा हादोराव थानो सोलोंनांगौ। बिथाङा जे 17 बोसोर बे BTR काउन्सिलनि चिफ जानानै थांनानैबो जेबो सोलोंलाङाखै, जेबो रोङाखै, जेब्लायबो जौ जुवाजों गोदोनानै थादों। बिथाङा बे जिनिसखौनो फोरमान खालामदों। गथिखे बिथाङा दिनै सासे 17 बोसोर चिफ जालांलायनानै बिथाङा मिथिनांगौमोन जे दिनै इलेक्टेड गभर्नमेन्टनि आन्डाराव जोंनि बिउर'क्रेसिया थायो, अफिसारफ्रा मावनो गोनां जायो। आरो मोनसे सरकारा जेब्लानाखि सरकार सालायो अब्ला बिनि खामानिखौ कन्ट्रेक्टनि गेजेरजों मावहोनाय जायो। गथिखे कन्ट्रेक्टारफ्रा खामानिखौ लानानै खामानि दैखांनानै होनानै बिथांमोना बिल बख'नानै लानांगौ। जुदि कन्ट्रेक्टारफ्रा जुदि खामानिखौनो मावाबा बिलखौ माबोरै बख'गोन, बिलखौ बोरै लागोन बिथांमोना? आरो कन्ट्रेक्टारफ्रा जुदि खामानि मावाबा हाग्रामा महिलारि सारा बुंनाय बायदि अब्ला रायजोनि खामानिया माबोरै जागोन, लामाया माबोरै जागोन, दालाङा माबोरै जागोन, जोंनि स्कुल कलेजखौ सोर लुगोन? गथिखे बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुंनाया जोबोद लाजिनांथाव, दुखुनांथाव आरो जोबोद मिनिथावबो जादों। गतिके बिथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरो बिथाङा जे सिमां नुदों जे सेप्तेम्बर दानावहाय गावनि सरखार फैफिनगोन होननानै, बिपिएफनि सरखार फैगोन होननानै बिथाङा बुंदों। जों जेब्लानिफ्राय सरखार सालायनो लाजेनदों 2020 मायथाइनि डिसेम्बर दानाव, बे समनिफ्रायनो बिथाङा बुंगासिनो जे 6 मास उनाव बिपिएफनि सरखार फैगोन, हाग्रामा महिलारिनि सरखार फैगोन, एमएलए इलेक्सननि उनाव बिपिएफनि सरखार फैगोन, हाग्रामा महिलारिनि सरखार फैगोन, एमपि इलेक्सननि उनाव हाग्रामा महिलारि आरो बिपिएफनि सरखार फैगोन होननानै बिथाङा बानसावलागासिनो। बिथाङा गावसोरनि वार्कारखौ हमथानो हाया हाया जादों, गावसोरनि दैदेनगिरिफोरखौ हमथानो हाया हाया जादों, बयबो फ्रास्ट्रेटेड जाजोब्बाय। बिथांनि लिडारशिपखौ रावबो बिसास खालामला, हाग्रामा महिलारिखौ रावबो बिपिएफनि दैदेनगिरि जाजानो लुबैला। बेखौ बिथाङा हमथानो थाखायनो दिनै माने दैब्य स्वप्न जायखौ बुङो, सानावनो सिमां नुगासिनो बिथाङा। साननि सिमां नुनानै बिथाङा जेब्लायबो सरखार दानो दानो होननानै गावनि वार्कारफोरखौ हमथानो नागिरदों। खिन्थु गासैबो लोगोफ्रा, बिथांनि दैदेनगिरि मावथि लोगोफ्रा गासैबो बिथांखौ नागार नागार इउपिपिएल हान्जायाव आरो गुबुन गुबुन हान्जायाव थांजोब्बाय। गतिके दिनै बिथाङा हारसिङै जाबाय। बिथाङा दिनै फैगौ बिसायख'थिखौबो गेलेनो केम्पेइन खालामनो मानसि मोना मोना जादों। बिथाङा गावनि हान्जानो टिकेट होनो थाखाय 40था समस्थियाव टिकेट होनोबो मानसि नागिरनानै मोना मोना जादों होननानै जों मिथिनो मोन्दों। गतिके दिनै बिथाङा सासे कनस्ट्राकटिभ अपजिसननि लिडार जानो थाखाय बिथाङा थियारि जानांगौ। थांनाय 4 बोसोरथ' बिथाङा बिटिसि एसेमब्लियाव खनसेबो फैयाखिसै। बिथाङा लिडारावबो अपजिसन जानानैबो जोङो अपजिसन हान्जानि दैदेनगिरि जानानै सासे MCLA जानानै मानो बिथाङा जोंनि बिटिसि एसेमब्लियाव हाबफैनो हादिया? बिथाङा सरखारनि मोजां मावनाय गाज्रि मावनाय आसि थुयै थुयै खिन्थानानै जोंहा जुदि माबाफोर गोरोन्थि जालांबायबा बे गोरोन्थिखौ फोसाबनायनि मोनसे राहा लामा बिथाङा होनांगौमोन। सासे अपजिसननि लिडार जानानै सानसेबो बिथाङा एसेमब्लियाव फैयाखिसै। अब्ला बिथाङा सासे फेल लिडार, सासे बियो दिनै रायजोजों रेजेक्ट खालामजानाय आरो जोंनि सुबुं दारा खान्थिखौ बिसास खालामै, डेम'क्रेसिखौ बिसास खालामै सासे दैदेनगिरि, जायनि थाखाय बिथाङा एसेमब्लियाव फैयाखै, एसेमब्लियाव बाथ्रा बुंफैयाखै। बोरबा बाहेरा साइडआव थानानै मिडियायाव जानला मोनला मिनिथाव दुखुनांथाव खोथा बिथाङा बुंबाय थायो। सासे मेचियर्ड लिडारबा बिथाङा एसेमब्लियाव फैनांगौ, एसेमब्लियाव बाथ्रा बुंफैनांगौ। जोंनि सरखार सालायनायाव माबाफोर जुदि थालांबायबा, माबाफोर जुदि गेना गोरोन्थिफोर जाबायबा बिथाङा आसि थुनानै खोन्थानांगौ। बेनो जोंनि गणतन्त्रनि नियम, बेनो डेम'क्रेसिनि सिस्टेम। गतिके बे सिस्टेमखौ बिथाङा नेवसिगारनानै गावनिनो हारसिङैनो डेभेलप खालामनाय मोनसे सिस्टेम दिनै बाव सालायनो नागिरदों। बे जानाय नङा। नोंथांमोना नुगोन सेप्तेम्बर दानाव जेब्लानाखि बिसायख'थि जागोन, जोंना इउपिपिएल हान्जाना ग्रोम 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 देरहाजोबनानै फिन खनसेबाव जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव इउपिपिएलनि सरखार फैनो थांगासिनो दं। रायजो राजाफ्रा दिनै जोबोद गोजोननाय दं जोंनि सरखारनि सायाव। जे जिनिसखौ साननो हायाखैमोन 40-50 बोसोर जे जोंनि जायगायाव दुं हाव हाव थासारिमोन, गावजों गाव बुथारलायनाय, आर्मिजों होसोजानाय, पुलिसजों खानानै लायजानाय, गावथारलायनाय, बुथारलायनाय, न' सावलायनाय, रिलिफ केम्पआव थानांनाय, बमा बारुदनि राजखान्थि गासैखौबो फोजोबजोबनानै प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनैहाय जोंनि बिटिआर ओनसोलाव सान्थिया फैफिनबाय। जों बयबो रुजु रुमु दिनै रायजो जागासिनो दं। थांनाय 4 बोसोर 5 बोसोर जोंनि गथ' गथायफ्रा गुन गोनां सोलोंथाइ लानो हादों, सान्थियाव फरायनो हादों, जौ जुवानिफ्राय गोजानाव थानानै दिनै गेलेनाय, हारिमु आयदा, थुनलाइयारि आयदा जेरावबो दाफामलु हाबाफारिफ्राव जरिथ' जादों आरो लासैनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि इयुना गोजों जादों। जोंनि लाइमोनफ्रा दिनै ISL गेलेदों, दिनै जोंनि लाइमोनफ्रा ISPL गेलेदों, जोंनि लाइमोनफ्रा दिनै दुरान काप गेलेदों, इन्टारनेसनेल एरिनायाव थांनानै पारफर्म खालामहैदों, हारिमु आयदायाव जौगासारदों, थुनलाइ आयदायाव जौगासारदों। जोंनाव बोसोरसेयाव दिनै 50, 55, 60 ACS अफिसारफोर ओंखारदों। गोबां नाजानायनि गेजेरजों डक्टर इन्जिनियारफोर ओंखारदों। दिनै मिशन सुपार 50 खालामनानै, दिनै बड'फा सुपार 50 मिशन खालामनानै गोबां लाइमोनफ्रा दिनै गुन गोनां सोलोंथाइ मोननानै गिदिर गिदिर अफिसार, इन्जिनियार, डाक्टार जादों। दा बेबायदि थासारियाव रावबो हाग्रामा महिलारिनि जे असान्थिनि राजनिति, जाख्ल'नायनि राजनिति, दादागिरिनि राजनिति, बमा बारुदनि राजनिति, गावजों गाव मोहेरलायनायनि राजनिति, बे राजनितिखौ बजबगोन होननानै आं साना। बिथांखौ रेजेक्ट खालामखाबाय। बिथाङा सासे फेल लिडार आरो रेजेक्टेड लिडार। गतिके दिनैहाय बिथाङा मिडियायाव बानसावलाबाय थाबानो बिथांनि सरखार फैया। नायनानैल' था, सेप्तेम्बर दानाव इउपिपिएलनि गोबां बिबांनि देरहासार जानानै माने प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय इउपिपिएलनि सरकारा बिटिआर काउन्सिलाव फैफिनगासिनो।